उन्दै बैसोआव हाबा लानायखौ बन्द' खालाम। जौ जुवा निसा जानायखौ बन्द' खालाम। गासै समाजनि बेरेखा मावनायफोरनिफ्राय गोजान जा। दिनै जोङो गान्धी जयन्तीजों लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियानखौ लादों बिनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो माने जोंनि साराउन्डिं दिनैहाय माने आबहावाया गुबुंले जानो थांगासिनो दङ। जों नुदों जेनेबा बाजाराव बिदिनो बायदिसिना जिखुनु बुस्थु बाया मानो प्लास्टिकजों बाहायनाय जायो। दा जों बेफोर लेथ्रा लेथ्रिफोरखौ जोङो साफा खालामबाय। बेयो इन्डियान गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौनो जों दिनैहाय लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियान हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौबो फोरमायनो नागिरदों माने जोंहा बे शान्तिपुर हालामाव मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर दिनैसिम ओरैनो जिरायनानै दंथ'यो, साख्रि मोनथ'वाखै बा जेबो खामानि मावथ'नाय जायाखै, जों बेफोरखौ ज' खालामनानै मोनसे एसोसिएसन शान्तिपुर एजुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एसोसिएसन होननाय मोनसे आफाद दानानै 1993 मायथाइयावनो बे आफादखौ दानाय जादोंमोन। बिनि उनावहाय बै समनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि टार्म्सखौ सालायलांनानै गावसोरा सम बायदि बिबानखौ फोजोबनानै जोंनो बे बिबानखौ होलांदों। दा दिनैहाय बिनि गेजेरजों जोङो बे हालामनि जेसेबां फरायनानै थानाय लाइमोनफोर, आं दहाय जेरैबायदि बुंदों मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर क्वालिफिकेसन गोनां मानसिफोर दिनै जेबो मावथ'नाय जायाखै बा सोरबाया फिसा फिसौ माबाफोर मावदों। दा बेफोरखौबो जोङो गासैखौबो जथायनानै जोङो बे हालामनि जे बेखार जेंना, समाज बेरेखा जायफोर खामानिफोर लोब्बा थानाय लाइमोनफोर, जों बेफोरखौ बुथुमनानै लाबोनानै जों बेफोर समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों माबोरैहाय गोजानाव लाखिनो हायो जों बेखौ सिन्था खालामदों। दा बेनि थाखायनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंखौ बे हालामाव बेबायदि आफाद दं होननानै मिथियाखैबो जानो हागौ सोरबाया। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों निस्सय मिथिगोन। माखासे लाइमोनफ्रा बुजियाखै मा एसोसिएसन बेलाय सानदों जानो हागौ। माने सोरबाया सानदों ओइ माबा थाखा जाग्रा माबा मोनसे एसोसिएसनसो नामा, बेबायदिबो सानदों खोमा। जोङो थांनाय मिटिङाव जोङो सिद्धान्त लादों माने आरो बे दंखायोबो रेजिस्टार्ड मोनसे एसोसिएसनाव मोनफ्रोमबो बोसोरावहाय मेम्बारशिप सोसननाय जे हाबाफारि बे दङ। दा जोंबो बेखौनो लादों। जोङो बोसोरफ्रोमबो बा बोसोरथामजों बा बोसोरबाजों जोङो बेबायदि मेम्बारशिप लानाय जागोन। जों बेखौ जोङो दाख्लै थांखि लादों। दा जोङो थांखि लानाय बायदि जोङो फोस्रावबाय, गामि गामि जोङो मिथिहोहरबाय। जायफ्रा पुराना मेम्बार बिथांमोननोबो जों मिथिहोहरदों नोंथांमोननि गामियाव जायफोर बेबायदिनो फरायनानै थानायफोर मेट्रिक पास BA पासफोर जायफोर ओरैनो दङ, अननानै बेयाव जइन खालामफै। जोङो बेखौ बुंहरदों। दिनैसिम फैबायानो आरो दंबावो गोबां बेबायदिनो थाखोमानानै थानाय जेनेबा गोग्लैसोनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोर, बिसेसकै जोङो सेंग्राफोरखौ लादों। जायफोर दासिमबो बेहाय बा जोंनि एसोसिएसनखौ मिथिया, जोंनि मुल उद्देश्यखौ मिथिया, बिथांमोनहा जाहाथे जोंनि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मिथिथों होननानै जोङो बे थांखिखौ लादों, बे हाबाफारिखौ लादों। नोंथांमोननि बे आनएमप्लयड एसोसिएसना गोबाव सम जाबाय, एक्टिभिटि लानायनि गेजेरजों माबायदि फिथाइ मोननो हादों बे ओनसोलाव? ओरैनोथ' गेजेरावहाय जोङो माखासे पलिटिकेलनि बारहावा गाज्रि जानाय समावहाय जोङो ओरैनो हाबसोनानै थानांगौ जादों। खारन जोंहा मोनसे आनएमप्लयडनि नामाव जोंहा मोनसे पार्मानेन्ट सर्स दंमोन। 1993 मायथाइयाव बे आफादखौ दाजेननाय लोगो लोगो
जायफोर फुराना दैदेनगिरि बिथांमोनहा बे इनकाम सर्सखौ बा जों जे इनकाम मोनबाय थागोन बेखौ नोजोर बोनानै बेहाय मोनसे बे शान्तिपुर बाजाराव मोनसे मोसौ बाजार खालामनाय जादोंमोन। बेखौहाय गभर्नमेन्टआव ओरैनो टेन्डार बुनाङालासे बे आनइमप्लयडआ रसिद लिरै मोनबोबाय थादोंमोन। ओमफ्राय गेजेरावहाय पलिटिकेलनि जे बारहावा बियो गाज्रि हालोदाव फैनानै बे इनकाम सर्सखौ बा मोसौ बाजारखौहाय बिथांमोनहा बे जायफोर आगुनि सासनगिरि सरकारनि जायफोर मावथिफोर बिथांमोनहा बेखौहाय सेनानै लादों। ओमफ्राय टेन्डार सिस्टेम खालामदों। टेन्डार सिस्टेम खालामनानै गावसिनि आखायाव लांनानै बे इनकाम सर्सखौ बे आनइमप्लयडनिफ्राय सेनानै लांनाय बायदि जादों। दा बेहाय जोङो जेबो एक्टिभिटिस जों लानो हायाखै, जोङो ज'बो जानो हायाखै, खारन बै समावहाय बारहावाया एसे जुदामोन। बेखौ बुंनो हाया, बैखौ माने रावखौबो जेबो बुंलायनो हाया। बिनि थाखाय जोङो सिरि थानांगौ जादोंमोन। जोङो गेजेराव फुरा बे 9 बोसोरा जोङो गेप जानानै थादोंमोन। दा दिनैनि मास मोनसेनि सिगां जोंनि उन जोलैनि उन जेनेरेसन जायफोर मेम्बार बिथांमोना हमदांनो हाबाय जे बोथोरा सान्थियाव फैबाय, बयबो ज' जानानै खामानि मावलायनो हाबाय, जोङो बे आफादखौ फोथांनानै लाखिफिनदिनि। जोंनि बेकार जेंनाया बांबाय, जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय एरियायावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय, उन्दैयावनो हाबा लानाय, ड्राग्सजों गफबनाय, बेबायदि बोसोरे जोङो मेम्बारशिप सोसननायखौ जोङो लाबाय थादों। आं दहायनो बुंदों, माने बे 9 बोसोराव जोङो खुनु मेम्बारशिपबो जों सोसननो हायाखै, जेबो एक्टिभिटि जों लानो हायाखै। एबारावसो जोङो बोथोरा सान्थियाव फैनायखाय जोङो गावजों गाव ज' जालायनो हानायखाय जोङो मेम्बारशिप सोसननाय जे हाबाफारि जों बेखौबो लाबाय। ओमफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो जोङो लालांबाय थागोन। जायहा 25 बोसोर ना फरायनानै मेट्रिक पास जानानै ओरैनो थाबाय, जेनेबा बैसोआ 25 बोसोर जानांगौ, ओमफ्राय बिनिफ्राय 60 बोसोर बैसोसिमनि मानसिया बेयाव जमा जानो हायो। बिनि उनावहाय 60 बोसोर जायोब्ला गावनो अट'मेटिक रिटायार जालांगोन आरो बे आफादनिफ्राय माने जों बिदाय होनाय जायो। नोंथांमोना माखासे स्ल'गान होबाय, बिनि सायाव नोंथांमोना माबायदि पदक्षेप माबायदि माबा लागोन, दायथ' लागोन? जों सानदों, जोङो सावरायदोंबो, जोङो बेफोर जे समाज बेरेखा, जोङो हागौमानि जोङो बेफोरखौ जोङो लकेलनि जानानै बा एरियानि जानानै जोङो साफा सोलोंथाइ गोनां जायफोर सोद्रोमा बिथांमोनहा बाव ज' जाखादों। जेब्ला जोंनि एरियानि जाय बिथांमोनहा गावनि जायफोर मेम्बार बिथांमोनहा गावनि गामियाव बा खाथि खाला नसुंसेफ्राव बेफोरबायदि गाज्रि खामानियाव लिप्त थानाय जायफोर बिथांमोनखौ आन्दाज मोनो बा मिथियो, बिथांमोनहा जोंनि एस'सियेसनाव जनायनांगौ। जोङो बेखौ प्रसासननि गेजेरजों जों माबोरै होबथानो हायो, जों बेखौ राहा लागोन।